Guys men, Toroni. Deglase first time faido आङो Toroniयाव राग नायनो मुर्तिफोरखौ नायनो हागोन। Guys men, Toroni. Wow, इदिनो नागोन। मेलाफोरा Toroni. Ras puja जायो guys, ras puja Toroniयाव। हाबलांसै दसे Toroniयाव। नायलांसै। माबोरै जायो? स्कुल बास। हरावसो लाइट जोंनायाव दा लाइट जोंथ'वाखै। गया गिदिर बानायदों खिन्थु गेटखौ नै। बिथिंनिफ्राय नायना। दखानफोरा नै Toroni। Toroni। Wow, नायनो हागोन लारि दखानफोरा। Dukaan itu Toroni. Ayo singo tuh. Toroni Melaniga nila. Mama segini dunia Toroniau. Toroni. Toroniau. Hamsi Toroniau. Toroni. Bornya modern gitu. Wow, mali lah, makan aja. Sarap apa biar na, mana orang time ini kayak modern deh. Toroni. Cimurti panas nanti deh borana. Wow, pahar nih guys. Ayo saya Krishna dengar, mau masih dengar nih kira kuda naik nagan. Nah, kalau sih kau naik dia, kira kuda ya. Bapak naik gitu. Simen di mana guys? Simen jo. Wow, light ini. Kuntingnya freak New Year na. Murti nih Murti. Ini breakfast suruh aja ya Murti ya. Sandu udah magerin udah micak itu. Krishna. Siwa ada party. Tapi mami micak guys. Nebe Krishna masuk. Enak kan? Siwa udah Siwa. Korai. Krishna Siwa. Giznya male, giznya Kartik, Sibo, Kartik, Hanuman. Mundira ini cijo Borea kintu sini mundira, kulum bayar ini cing. Krishna ke sana tu Borea ke kezerau. Mundira, ma Borea saja di kintu lain. Orang apa pas macam nugan, ajang caron bayar na, time ini kayak ini. Murti berkenai nak ni. Borea itu moजां नांदो guys. Deglase first time faido आङो Toroniयाव राग नायनो. इजोरखानाया फैखांबाय. आं गथ' गोरलैमोन ना गाइखेर जानायखौ गाराखैमोन. बेनिखाय फायनो मोनाखैमोन आरोना. दा देरनासो फैबाय दिनै. Birbikon. This is Toroni Rag Puja guys. Wow, gila dengar be, nama. Wow, Boreana. Mau bisa kan dulu guys. Krishna. Sini guys. Mati. Konas Baba, Kijayo. Agra perli light. Mana semua mungkin tu guest house ni be.
दायो बिथिं ओंखारलांसै ओइदि मेला माबा माबि जाबाय थादो थ' हाल्ला नैयाव माबा दा नाम खमनाय दं नाम दं थ' जों ओइदि थांसै आरोना जिलापि जाहैनोसै जिलापि एसे लांसै मेथाइ आधा केजि मिथाइनि दखान गोजाननिखिनिया मिथाइ दखान अनलि मिथाइ दखान मिथाइ सला मोनगोन मा नांगौ इथिं मोनजोबगोन आरोना कापफोरा इनि लांनो हागोन मोजां मोजां मेथाइ दखान सला सोबखौ मोनगोन इयाव सला प्रिन्ट खालामनो हागोन इयाव बरिया बरियानो कापफोराबो सला दखान गोजा 100 जेकेट नांगौबा थान्दा ट्रेकसुटफोराबो नै 200 नो मोजां BTS सिख्लाफोरनिबो दोङो नै बरिया ओइ BTS लागोन नैबे जोंनिया बेखायसो लानाय दो मोजां नुगोन माबा मजा खिन्थु ओइ सिलिकनि लासिगोन नै बिथाङा 200 मात्र माखौ लागोन नायबाय था दे गाना नाखा जागोन मेथाइ लानो र' मेथाइ आरो लाया फवासेल' लागोन जिलापि लानोसै आरो केजि बेसेबांलाय दा 160 berapa tuh माबानो नाय जिलापिखौ गरम जिलापि मा खालामदोंलै इदि मा खालामदों ओइ नै खायसे खदाल जावदो ओइ दंफां दानदो मेचिन दोङो बरिया मोनसे माबा बानायना दोनदो इयाव खरासआव मोजां नुगोन आरोना न' मोनसे दोङो मैरा दाउ बया गिदिर बानायदों नै नाय वाव बरिया बानायदों खिन्थु मैरा दाउखौ खुगा मैरा दाउनि ओइदियावबो बानायना दोनदो बास थांसैलै बहुद नायबाय गारिया जोंना आर्मिनि गारि गाइसमोन नुदांबाय थादो थ' जों नायखांना फैबाय आरोना बेयाव गारि पार्किं गारिफोरखौ मोजां नांबाय बेफोर भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय थ' जों सरननि राफि जाखांनायाव फैबाय आरो जोंनि लाइफआव फार्स्ट टाइम थ' आङो नुवाखैमोन आरोना उन्दैनिफ्रायनो सरननि दा नुबाय बे लास्ट गेट सरननि लागोन